खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। दा दिनैनि भिडिअ'आ जेबो ब्लगिंनि भिडिअ' नङा। जास्ट माने मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों नोंथांमोननि गेजेरावहाय। बे खोथायानो जाहैबाय मानोना आं मैया मोनसे जायगायाव थांदोंमोन ना बाहेरायावहाय। बे बाहेरायाव थांनायावहाय माने सासे मानसिया आंखौहाय सिनायागारा आंजों रायलायफैदों आरो ना लोगोफोर। बे रायलायफैनायाव माने सोंबाय आरो आंखौहाय सोंबाय अबेहाय मावगासिनो दं खामानिखौ होननानै बुंबाय आरो बे। आं जेराव मावदों आं बेखौ खिन्थाना लाबाय आंनि खामानि मावनाय जायगाखौहाय। ओमफ्राय बे ससे जेब्ला आं साइकेलखौ एसे सिगाङाव लाखिहैयो अब्ला बियो माने आंजोंहाय खाथियाव फैनानै आंनावहाय मोनसे खोथा होनफैबाय आरो बे, नों आंनो 100 थाखा 200 थाखा हेल्प खालामनो हागोन नामा होननानै बुंफैबाय आरो बे। ओमफ्राय आसरित मोनबाय आं एफाबां देलानाय मानसिया आंनाव मानो फैसा बिखो बेफोरबायदि सानबाय आरोना आङो। ओमफ्राय आं बे फैसा बिबाय नालाय आं सानबाय मानो बिदि फैसा बिलाबायखो आंखौ सिनायगारालाय, सिनायगारा आंजों रायलायबाय बियो आंनाव मानो फैसा बिबावो साननानै आं ओमफ्राय गैया होनना बुंबाय आरो ना आं। ओमफ्राय आंनाव फैसा गैया, आं खामानि मावनो फैनायानो आं फैसा मोनाखै दासिमबो, आं सप्ता खनसेल'सो जादों दाबो फैसा मोनाखै होननानै आं बुंबाय आरो बिनि सिगाङावहाय। ओमफ्राय मानसिखौ नायबाथ' फैसानि अभाब गैया बायदि नुखायो। ओमफ्राय बेनिखायनो आं हराखै। जेरोखोम बायदि मानसिफ्रा आंनाय हरगौमोन बेनो, नाथाय आं बेखौ फैसा गैयै बायदि फैसा गोनांखा नुखादों मानसिखौ। मानसिया आंनावहाय सोंफ्लाफैदों, मानि थाखाय सोंफ्लांदोंखौ आं जेबो मिथियाखै आरो ना। आंखौ सिनायगारा आंजों रायलायबाय बियो आरो आं फैसा बिबाय साननानै ओंखायनो आं हराखिसै आरो ना। खिन्थु आंनाव फैसा दंमोन आरो 100 थाखा 200 थाखा फैसाखौ सासे मानसिनो हरनाया जेबो लस जाया, आं हरनो हायोमोन नाथाय आं हराखै। जितु बे गाव खामानि मावनो फैदों फैसाखौ बिनाया माने साइकेल बानायनो होनना बिदोंमोन आरो ना। आंबो साइकेल थांदों नालाय आंना साइकेल पामचार जादों, फैसा 100 थाखा 200 थाखासो दंबा हेल्प खालामदो होनना बुंबाय आरो। आं बेखौ सिनायगारा माने हेल्प खालामनो, नाथाय सिनायाबाबो जों हेल्प खालामनांगौ जाना फैयो सानसे समाव। मानोना बे मानसिया फैसानि खमि मानसि नंखाया, फैसा बेनाव दंखायो, मानो आं बेनो होआखै ओंखायनो। बे गोजाननिफ्राय खामानि मावनो फैदों, बेयावथ' गावनि गामिनि मानसि थागोन सासे सानैसो, ओमफ्राय गावजों मावग्रा मानसिफोर थागोन, बेनाव लानानै बियो साइकेलखौ बानायनो हायोना। बेनिखायनो आं बेखौ साननानै आङो बेनो फैसाखौ होआखै। जेब्ला आंबो बेवहाय खामानि मावनो फैदों, आंनि गामिनि मानसिफोर दङ, गुबुन जायगानि मानसिफोर दङ, बेनावहाय आं लानानै आं साइकेलखौ आं बानायनो हायोना। बेबोथ' बिदि खालामनो हायो, नाथाय बे मानो आंनाव बिखो, बेनाव दङ ओमफ्रायनो आं साननानै ओंखायनो होआखै। सासे सानै गामिनि मानसियाथ' थाखागोन, गुबुन जायगानि मानसिबो थाखागोन, बेनाव लानानै बियो साइकेलखौ बानायनो हायो, ओंखायनो आं होआखै बेखौ साननानै। बे ओरैनोसो बिखादोंमोन आं बेखौ मिथिखागौ आरो ना। ओमफ्राय आं होआखै आं बे मानसिया, ओमफ्राय आंनाव गैया होनबाय बियो, ओमफ्राय थाबायलांबाय आरो ना आंनि खाथिनिफ्राय गोजानाव थांफिनबाय, फैफिनाखिसै आरो आंनि खाथियावहाय। ओमफ्राय जायफोर लोगोफोर जायफोर गोदानै बिदेशआव फैयो, नोंथांमोनहा फैसाखौ बुरजा लाना फै। बायसान्सआव नोङो बे जायगानिफ्राय न'आव थांफिननांगौबो गोनां जानो हागौ बायसान्सनि आरो ना। जेब्ला जोङो न'निफ्राय ओंखारो अब्ला जों बेंगालरावनो फै, केरेलायावनो फै, चेन्नाइआवनो फै, जेरावखि जाया फैया मानो, न'निफ्राय जों बेंगालरसिम फैयोब्ला जोंनो बेसेबां फैसा नांगौ, बे फैसानि 3000 नांगौब्ला जोङो आखाइयाव 6000सो लानानै ओंखारनाया जोंनि थाखाय मोजां। बेनिखायनो आं जेब्लासिम आं न'निफ्राय आं बिदेशआव ओंखारबोयो अब्ला आं दा गुजरातआव थायो। लोगोफोर, न'निफ्राय आं गुजरातसिम फैनायाव आं बेसेबां खरसा जागोन आंनि आखाइनिफ्राय, 2000 जायोब्ला आङो 4000खौ आखाइयाव लानानै ओंखारबोयाखै। बायसान्स आं न'निफ्राय फैनानै गुजरातनिफ्राय आं जेब्ला थांफिननांगौ जायो अब्ला आं फैसाखौ सोरनाव मोननो। ओंखायनो आङो एडभान्स बारा फैसा लानानै ओंखारखायो आं बिदेशआव ओंखारोब्ला आरो ना। लोगोफोर जायफोर बिदेशआव गोदानै ओंखारो नोंथांमोनहाबो एसे साबधानै ओंखारबानो जाबाय, फैसाखौ एसे बारा लाना ओंखार। मानोना जोङो बायसान्स खामानि मोनाब्ला, खामानि लाखिजायाब्ला, जेब्ला जों थांफिननांगौ जायोब्ला अब्ला जों बबेहाय मोननो, सोरनाव बिना हरनो। सोरबा गामिनि मानसियाबो हेल्प खालामनो साना। बेनिखायनो गावबागाव बारा लानानै ओंखारनो हायोब्ला मोजां, आरो न'खरफ्राव बिहरबा फैसाखौ थाब हरनो हानाय बायदि जानांगौ, अब्ला जेबो सिन्था गैया। ओंखायनो आं न'निफ्राय ओंखारोब्ला फैसाखौहाय बुरजा लाना ओंखारखायो, फैनानै थांफिननो हानाय बायदि एसेबांखौ आं लानानै ओंखारखायो आंनि थाखाय आरो ना। बे गावबागावनि सेफटि लोगोफोर। आरो दा मोनसे खोथाखौ खोनामोनदों आं मैया मोनसे इउटुबाव नुदों, देरहासार इस्लारिया बुंनाय बायदिब्ला तामिलनाडुआवहाय हिन्दी बालाफोरखौहाय खामानि होला बिसोरनो, माने दानख्लाबदों मादों, दानदों मादों होननाय खोनादों आरो ना इउटुबनि गेजेरावहाय आङो। देरहासार इस्लारिनि चेनेलाव आं नुदों। नोंथांमोनाबो चेक खालामनानै नायबानो जाबाय बिथांनि भिडिअखौहाय। आंबो मोजाङै नायजोबनाय जायाखै, आं उनाव नायजोबफिनगोन माबोरै जादों। ओमफ्राय मानोना बेवहाय माने लकेल मानसिफ्रा खामानि मोनला जाहैदों। दा जों बाहेरानि मानसिफ्रा थाङै थाङै तामिलनाडुआव मावहैजोब्बाय, बेवहाय माने
लकेल मानसिफ्रा खामानिखौ मोननो थांला बेनिखायनो बाहेरानि मानसिखौहाय बिसोरो होखारहरनो बायदि जानाय खोथा बुंदों आरोना। नोंथांमोना नायबानो जाबाय देरहासार इस्लारिनि इउटुब चेनेलाव चेक खालामनानै बयबो जाय तामिलनाडुआव दङ एसे साबधानै थाबानो जाबाय। आरो जायफ्रा गोदानै तामिलनाडुआव थांनो गोसो जादों नोंथांमोना थांथ'नाङा, दा बाव कन्डिसना बारा मोजां नङा बायदि खोनादों आङो। दा नोंथांमोना दस्रा गुबुन जायगायाव थांबानो जाबाय एसे बयबो जाय तामिलनाडुआव दङ एसे साबधानै था लोगोफोर जायफोर थादों। दा लकेल मानसिफ्रा खामानि मोननो थाखाय एसे दावराव बायदि खालामदों, सोरखौबा दानदों खोनादों आङो। देरहासार इस्लारिनि देरहासार इउटुब चेनेलावहाय नायबानो जाबाय, देरहासार इस्लारि लिरनानै सार्च खालामबानो मोनगोन नोंथांमोन, बेयाव चेक खालामहैबानो जाबाय आरोना। दा लोगोफोर जायफ्रा गोजाम बेफोरथ' मिथिखायो बिदेशआव जों बेसेबां फैसा लानो ओंखारनांगौ बेसेबां मा, आरो मानसिफोरखौ कन्डिसनफोरखौ नायनानै सोरखौबा हेल्प खालामनो गोसो जायोब्ला नोंथांमोना मानसिखौ साइजखौ नायनानै हेल्प खालामबानो जाबाय, बिदि फैसा बानो हरलाबायनो नाङा। थ' आंनाव मैया बिनाय मानसिया बे मानसिया बेनाव खिन्थु फैसा दङ, बेनि थाखाय आं मानि थाखाय होआखै होनब्ला बेखौ आं सिगाङाव बुंखाबाय। जों जेब्ला आंबो गुजरातआव खामानि मावफैदों बेयावथ' आंनि गामि मानसि सासे सानै थागोन, आरो आंनि गामि मानसि गैयाबाबो गुबुन जायगानि मानसिया थागोन, बेनाव आं फैसा लानानै आंनि जेखिनि नांगौ बेखिनिखौ बायनो हायो लानो हायो। स' साइकेल गाज्रि जादोंबा साइकेल गाज्रि जानायखौ बानायनो हायो, बिदि हायोना लोगोफोर। दा बेनिखायनो आङो बे मानसिनो होआखै। बेनावथ' गामिनि मानसिफ्राथ' थाखागोन ना, बिहारि मानसिफ्रालाय सोर हारसिंथ' फैया बिसोर, आरो बिसोरना गामिनिबा गामिनि ज' थाखायो। दा बिसोर लोगोनाव लाथ'नाबाबो बानायनो हायोमोन ना बे मानसिया, बे आंनावहाय मानो बिखो, ओंखायनो आं बेखौ सानना होआखै। आं इसोर होजानाय बायदि मानसिनो आं होखायोमोन। बे मानसिया फैसानि खमि नंखाया, बेनाव फैसा दंखायो, ओंखायनो होआखै आरोना लोगोफोर। आरो सोरबा लोगोफोर मोनसे खोथाखौ आंनाव बे खोथाया गोबावसै जाना थांनाया, मानोना फास माससो जाहैबाय खोमा, बे एप्रिलनि सिगांमोन खोमा, एप्रिलनि सिगाङावहाय सासे लोगो आंनावहाय फैसा बिहरदोंमोन ना। चिरां जिल्लानि बे मानसिया माबा मा गामि होनोमोनथाय आं बावबाय आरोना। बे मानसिया आंनाव फैसा बिहरदोंमोन आरोना, फैफिनगोन होननानै। बे आंजों मावोमोन, आंजों मावनानै थांफिनदों न'आव थांनानै आं फैफिनगोन होननानै बेयो फैफिननो थाखाय टिकेट दाननो फैसा बिहरदोंमोन। बेयाव बिहरनायाव आं 5000 हरदोंमोन बे मानसिनोहाय। ओमफ्राय बे मानसिया दासिमबो खबर गैया, जेबो गैया, माने मानसिया दा फैफिनाखिसै आरोना। बे मानसिया फनबो हमाखै जेबो हमाखै, दा फनाबो नांला बेनावहाय, नाम्बार थाम्बार सोलायजोब्बाय। दा ओंखायनो दस्रा जायगानि मानसिनो फैसाखौ होनो नाङा, गावनि गामिनो होब्लाबो गुबुन मानसिनो गुबुन गामिनो होनो नाङा आरोना। ओंखायनो जानला मोनला होनो नाङा लोगोफोर फैसाखौहाय। आं दा होनानै आं मिथिबाय माबायदि जायो मालायनो फैसा होब्ला, बेखायनो नोंथांमोनाबो जानला मोनला मानसिनो फैसा दाहो, मानसिखौ नायना हो। आं दा बे मानसिखौ सिनायबायना, ओमफ्राय मानसिया दा फैफिनाखिसै, फनबो नांला जेबो नांला बे मानसिया। दा माने बिबाजैजों लाइन लायोमोन नालाय बे मानसिया, बिबाजैजों लाइन लानानै दा बिबाजैजों हमनानै हाबा होजाबाय बायदि खोनादों आरोना। सासे लोगोआनो खिन्थाहरदों बिनिनो फंबाय जायो आरो, असे नङा, गामि हिसाबै फंबाय जायो, बिदांबाय फिसा बिदांबाय। बे मानसिया खिन्थाहरदों आरो आंनो। बिनि भिडिअखौ आं उनावहाय एक्सप्लेन खालामफिनजोबगोन मानो जायामोन, आं बेखौ उनावहाय नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअखौहाय बुंना फिनगोन। दा बेखौ एगजामपोल आं बुंना होथ'बाय, उनावहाय बिनि सोमोन्दै आं भिडिअखौ लाबोफिनगोन नोंथांमोननि गेजेराव मोजाङैनो। दा लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय लोगोफोर।